नंगौ दिनै 30 मार्च बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि गोथार जोनोम सान फरायसा सान बेजोंनो लोब्बा लाखिनानै दिनै धेमाजि जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबाव दिनै सनापुर गुदि गेजेर फरायसालि गेलेग्रा फोथारनिफ्राय गगामुग हालामनि मोनफ्रोमबो बर' गामि गामि बिथांमोना गोजोन हानजा सुरनाय बाइक रेलि बे हाबाफारिखौ लादों। लोगोसेनो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सार बिथाङा दङ। जों बिथांनिफ्राय माखासे बाथ्राखौ मिथिनो थाखाय सिगांग्रोदों। ब्रह्म बिथांनि 69थि जोनोम साननि सोमोन्दै बाथ्रा मिथिनो 69थि जोनोम सान बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिनैनि बे फरायसा सानखौ जोङो धेमाजि जिल्ला आरो गगामुग दख'रानि बानजायनायाव जोङो गगामुग सनापुर गामियाव जों खुंफुंनाय जादों। सेथि हाबाफारि हिसाबै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फुथुलाखौ जोङो बिरहोखांबाय। दा जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सावगारियाव बिबार बावनाय हाबाफारि जाबाय दं। लोगोसे जों दिनै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ लोब्बा लानानै जोङो गामि गामि हाबनानै जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सानस्रि आरो सानथौनि सायाव जों गामि गामि हाबनानै जों फोरमायलांगोन। आरो बिथांनि जि मोनसे सानस्रिमोन मुलुगाव बर' माहारिखौ मोनसे गेरेमसा बर' माहारि दानायनि सिमां आरो बिश्व दरबाराव जे बर' माहारिखौ मोनसे आब्रुथि गोनां आरो मोनसे गेरेमसा जाथि हिसाबै बिथांनि जि फोरमायलांनो गोनां दिन्थिनो लांनो गोनां बे सिमांमोन। बे सिमांखौ जों मोगथाङाव महर होगोन हिसाबै जोङो दिनै नैबे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो जोङो बिथांनि जि मावथांखिफोर बड'फा गोजोरथायारि सोलायनाय मावथांखि बिथांनि बे मोन्थोरखौ लानानै जोङो गामि गामि हाबनानै जोङो सावरायगोन। बेनो जाबाय जोङो उन्दै बैसोआव हाबा लानायखौ जोङो होबथानाय आरो गुबुन हाबा जाखानाय हौवा बा हिन्जावा आरो गुबुन सासेजों हाबा जाहैनाय आरो जोंनि बर' गामिफ्राव जि हाबा आरो सारादुफोराव जिबायदि जोंनि अमा बेदर जानाय आलाय सिलाय जौ लोंनाय जौ जुवाखौ होबथानाय आरो गुबुन गुबुन बिदिनो माखासे जोंनि बर' लाइमोनफ्रा गाज्रि इउटुबाव फेसबुक चेनेलफ्राव गावनि गाज्रि भाषण होनाय सोरबा गावनि लाजिनाय देहाफोरखौ दिन्थिनानै जिबायदि जोंनि बर' माहारिखौ लाजि फोनांबाय थादों। बेनिफ्राय जों उदां मोननो थाखाय मुक्ति जानो थाखाय बेनिफ्राय जोङो बारग'नो थाखाय जोङो नैबे एवारनेस प्रग्राम जि सांग्रांथि मेल आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि मावथांखि गोजोरथायारि मावथांखि सोलायनाय बे थांखिखौ लानानै जोङो दिनै मटर साइकेल रेलिबो लानाय जादों। आरो बेनि गेजेरजों जोङो नैबे गगामुग दख'रानि सिङाव थानाय गंबेसे बर' गामि दं बे बर' गामि मोनफ्रोमबो बर' गामियाव हाबनानै जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सानस्रि बेखौ दिनै जों फोरमायनो थाखाय जों आखायाव लादों। मानो होनबा बिथांनि जोनोम सानखौबो जोङो न'खरफ्रोमबो बर' माहारि नैबे गगामुग दख'रा सिंनि गामि गामि हाबनानै न'खरफ्रोमबो बर' रायजोफोरनो जोङो बिथांनि जोनोम सानमोन दिनै बेखौ जों फोरमायलांनो नागिरदों। आरो बिथांनि सानस्रिफोरखौ जों जोंनि नैबे गगामुग दख'रानि गंफ्रोमबो गामियाव जोङो बिथांनि जोनोम सानखौ फोरमायलाङो। आरो नैबे जोंनि फरायसा सान बेखौ जों फोरमायलाङो होननानै जों माखासे हाबाफारि लानाय जादों। दा दान्दिसे उनाव जोङो मटर साइकेल सालायनानै जोङो रेलि बेखौ जों खालामनाय जासिगोन। खोब मोनसे सार जों नुनो मोनगासिनो दं धेमाजि गगामुग हालामाव माखासे फोरोंगिरिफोरा खोब मोनसे थासुला गेलेनायखौ जों नुनो मोनगासिनो। बेनि सायाव मा बुंनो सानो? मा होनो जुवा गेलेनायखौ जों नुनो मोनगासिनो। बेयोथ' माखासे सकआव थास गेलेनायखौ जों नुनो मोनगासिनो। बेयो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। जाय फोरोंगिरिफ्रा बे गुरु जायो स्कुला मोनसे मन्दिर बे मन्दिरनि गुरुआ जुदि बिदि जायोब्ला जोङो जि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि मोनसे मोन्थोर गेरेमसा बर' माहारि दानायनि सिमाङा माब्लाबा जाफुंनाय नङा। ओंखायनो नैबे जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सानस्रि आरो सानथौ बेखौ आखरे आखरे पालन खालामलांनो थाखायनो नैबे सांग्रांथि मेलखौबो जों लाफानाय जादों। आरो बेखौ जों गोख्रों कन्डेम खालामदों। दिनै जोंनि माखासे इन्टेलेक्सुवेलफ्रा बुजिनो रोङै बायदि खना खना जौ लोंनाय खना खना तास गेलेनाय जुवा गेलेनाय आरो जि गाज्रि समाजनि गाज्रि जि गनायथावना नङा बेफोरखौ जोङो कन्डेम खालामदों। आरो इयुनाव जोङो सोलायो बे जोंनि जाथिया। ओंखायनो आं खावलायदों जुदि बेफोरबायदिनिफ्राय जों बारग'नो हायाब्ला जोङो जोंनि बर' माहारिया मोनसे बेमारि जाथि जागोन, बुनिया जाथि जागोन, लोरबां जाथि जोङो जानो थांगोन। बेनिफ्राय जों मुक्ति मोननो थाखाय नैबे हाबाफारिखौ जों लानाय जादों। दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान। दा बेजोंनो लोब्बा लाखिनानै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मटर साइकेल हान्जा सुरनाय हाबाफारि लादों। आरो बेनि सिगाङावनो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा
बाइक मटरसाइकेल हान्जा सुरनाय हाबाफारि बेखौ थांखि लानाय बायदि जनाय दख'रानि सिङाव जागायनानै दिनै नैथि खेबनि थाखाय गगामुग दख'रानि सिङाव धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद मोननैजों बानजायनायनि दिनै मटरसाइकेल हान्जा सुरनाय हाबाफारि लादों आरो गिबियाव दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान बिनि जोनोम साननि थाखाय गासै बर'नि रायजो बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरदों आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सोरगोआव थानानै जोंनो बर' जाथिखौ गोजौ थाखोआव दैदेनलांनो थाखाय एबा दैखांनो थाखाय बोर सारस्रिहरो बिनि थाखाय बड'फानिसिमबो आर'ज गाबदों आरो बे समाव एबसु बिबान लानानै गोबां दैदेनगिरि बिथांमोनहा हाबा मावबोनाय दैदेनगिरि बिथांमोननिसिमबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम साननि थाखाय गाहाम हामलायथिखौ बावदों आरो आसामनि गासै रायजो जानाय जोंनि आसामाव थागिबि रायजो राजा बिथांमोननिसिम बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम साननि थाखाय गाहाम हामलायथि बावदों बेजोंनो लोगोसे जोङो बड'फानि सानस्रि आरो सान्थौखौ लानानै जोङो बर' हारि हिसाबै बुहुमाव थांना थानाय नागिरनाय बे जाफुंथों आरो आफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा सोरगोआव थानानै बे जोंनो बोर सारस्रिदों बेजोंनो लोब्बा लाखिनानै दिनै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मटरसाइकेल हान्जा सुरनाय हाबाफारि लादों बे मटरसाइकेल हान्जा सुरनाय हाबाफारिनि थांखिया बेनो जे जोंनि समाजाव सोलिबाय थानाय समाज बेरेखा हाबाफारिफोरखौ नोजोर बोनानै जे जोङो समाजखौ जोंनि गामिखौ जोंनि फरायसालिफोरखौ जों माबोरै फोसाबनो हायो एबा जोंनि फरायसालिफोरखौ जोङो बोरै फोथांनानै लाखिनो हायो बेखौ नोजोर बोनानै दिनै बे बाइक हान्जा सुरनाय बे हाबाफारिखौ गामि गामि लानाय जादों आरो गामि गामि थांनानै रायजोफोरजों सावरायनाय बे हाबाफारिखौ लादों दिनै जों नुदों जोंनि बर'नि फरायसालिफोराव जोंनि फरायसालिफोरा LP स्कुल ME स्कुल हाइ स्कुल दा बेफोराव जोंनि फरायसालिफोरा थैलांनो हमबाय आरो थैलांनायखौबो जों नोजोर बोबाय थादों दा बे हिसाबै बे दिनै मटरसाइकेल हान्जा सुरनायनि गेजेरजों जोङो थांनाय गिबि खेब लानायावबो खावलायबोदों जे जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ जों फोथांनानै लाखिनांगौब्ला जोङो बयबो बिबान लानांगोन जे जोंनि दैदेनगिरियानो जाबा जोंनि गामियाव रायजो जानाय जोंनि बिदा फंबाय गासैबोआनो जा जोङो जोंनि गथ'फोरखौ जोंनि बर'नि जि LP स्कुल गुदि फरायसालि भेन्सार जा सरकारि जा बेवहाय जों फोरोंथारनांगोन जोङो बर' बिजोंजोंनो जों सोलोंथाइखौ लाहोथारनांगोन अब्लासो बर' बिजोंनि LP स्कुल हाइ स्कुल कलेज गासैबो थांनानै थागोन आरो जों जोंनि राव हारिमु गासैबो बिजों थायोब्लासो थांनानै थागोन बेखायनो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दा बेखौ लानानै जों हान्जा सुरदों आरो गुबुन मोनसेया जाहैबाय जोंनि गामि ओनसोलावबो टाउन सहराव जानाय बायदि ड्राग्स जानाय जौ जुवा निसा सोबनाय बेफोर हाबाफारिफ्रा जाबाय थादों जाहाथे बेफोरखौ जों एसेब्लाबो जोङो बन्द' खालामनायनि थाखाय जों राहा लामा लानांगौनि थाखाय जोंनि रायजो बिथांमोनखौ खावलायदों आरो समाजनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो नैबे बाइक हान्जा सुरनायनि गेजेरजों जों खावलायनो नागिरदों आरो गुबुन मोनसेया जाहैबाय उन्दै बैसोआव हाबा जानाय जोंनि गामि समाजाव गोबां जाबाय दा बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै मैखोमै खामानि मावबाय थादों दा बेखौ जोङो बन्द' खालामनांगौनि थाखाय उन्दै बैसोआव हाबा जानायखौ होबथानांगौनि थाखाय समाजा गुबुंले जानायनिफ्राय जोङो बोस्रांनांगौनि थाखाय जोङो रायजोफोरखौ खावलायदों आरो दिनैनि बाइक हान्जा सुरनायनि गेजेरजों जोंनि बे उन्दै बैसोआव हाबा जानाय बेखौ बन्द' खालामनांगौनि थाखाय गोख्रोङै जोंनि बिमा बिफा आरो समाज दैदेनगिरि आरो गामि दैदेनगिरि जों गासैबो दिनै बाइक हान्जा सुरनायनि गेजेरजों खावलायनो सानदों दिनै जोङो बेवहाय गासै आसा खालामदों 300निफ्राय 400नि गेजेराव जोङो बाइक हान्जा सुरनाय बेयाव बाहागो लागोन आरो बेवहाय जोंनि बाइकआवहाय गासै डाबल बाइक सालायगिरिफ्रा बाहागो लागोन सानै सानै गाखोजोबगोन दा बेवहाय बुंनो थाङोब्ला 800सो सुबुं अनजिमा बेवहाय बाहागो लानायखौ जों आसा खालामदों मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन
बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।